खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो बयखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। दिनै 28 फेब्रुआरि 2021 दिनैनि खौराङाव दङ। बिजेपिनि मन्थ्रि दीपान्जलि काकतिखौ पुलिस बिबानगिरिखौ हरखाब गाग्लोबनायनि दायाव तिनिसुकियानि दीपान्जलिखौ गावनि न'आव हमदों। सीसीटीवीनि बादिब्ला दीपान्जलि काकतिया डिउटियाव थानाय काक'फथार पुलिस स्टेशन सिङाव थानाय पुलिस अफिसारखौ सासे दायनिगिरिखौ हगारैनि थाखाय गाग्लोबदोंमोन। दीपान्जलिखौ आइपिसि सेक्सन 332 नि सिङाव हमो। जिनाहारिनि दायाव जरहाट पुलिसआ बरपेटानि सासे फालांगिरिखौ हमदों। सुलुंनि बादिब्ला दायनिगिरिखौ गणेश्याम तोस्निवाल होनना सिनायथिदों। दायनिगिरिया मरिगावनि सासे आइजोखौ इनायै जिनाहारि खालामदों। बोलि जानांनाय आइजोआ तोस्निवाल फालांगिरिनि प्राइभेट कमप्लेक्सआव भारा थायोमोन। बोलि जानांनाय आइजोआ जिनाहारि खालामदों होनना आरो जाथायनि भिडिअ'बो बानायदों होनना अजद दैखांदों। इउनियन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधानआ बुङो दि पेट्रल आरो डिजेलनि बेसेना गोजां बोथोर जोबनायनि उनाव खमायगोन। बोथोरनि गोनां जानायनि थाखाय बेसेना बारायदों होनना बुंथिदों। बिनि अनगा मन्थ्रिया थाबैनो पेट्रलखौ जीएसटीनि बाहागोआव लाबोनो थाखाय खावलायदों। बिथाङा बुङो दि जुदि पेट्रलखौ जीएसटीनि बाहागोआव लाबोयोब्ला सादारन सुबुंफोरनि थाखाय रेहाय जागोन। प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बे खेबनि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ बांसिन मासियाव देरहागोन। रायजो-राजा आरो इउपिपिएल हान्जानि गेजेराव मोजां सोमोन्दो जाबाय होनना बुंदों आरो रायजो-राजाफोरा इउपिपिएलखौ सरकाराव लाबोनो थाखाय 100% भट होगोन होनना बुंदों। बे बाराव बिपिएफआ मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा होननानै बुंबावो।